हालेवनो फैगासिनो दं गारि खोथियाफोरा जाहांबायनो बर्तमान दा एवथिंगासिनो खोथियाफोरा एसे लावहांबाय आरो 2-3 हप्तासो नांबावगौ Engkauri दिनैबो ना हमलायनोसै दा खालि जेबो गैखाया थाइजौ Oh. सोरबाफोर हालेवोबा लेंहरदोलै बन्दुफोर उदालगुरि साइडथिंबाबो थांसै थांफैसै मने boleh. हेलो लोगोफोर हालेवगासिनो दं जिरायना दं एसे बिदिनो नोंथांमोना सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय आंबो गुबुनखौ सापर्ट खालामो साबस्क्राइब खालामो बड' इउटिउबार्सफोरखौ बिदिनो आंनि चेनेलखौबो नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय ओमफ्राय लास्टाव कमेन्ट खालामनानै सोंहरबानो जाबाय मोनथिनो लुबैदोंबा हालेवनायफोरखौ आरो सोरबाफोर हालेवनोबा लेंहरनाया लोगोफोर सोरबाफोर हालेवनोबा लेंहरबानो जाबाय
Ha? Oh. जोबसिगोन एवखां जोबसिगोन लास्ट नैबेनो बे डबलनियानो लास्ट जोबसिगोन आरोना ओमफ्राय ओइथिं दाग मोनसे दंबावो 3 बिगा बेनो लास्ट 25 बिगा जागोन 3 बिगाजों टाइमबो जाखाबायना बे जागा टाइमा 4टा बेनो लास्ट बन्द'फोर जोब्बाय भिडिअखौ मोजां नांदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम बेनिफ्राय साबस्क्राइब खालामबानो जाबाय साबस्क्राइब खालामनो बावगारनाङा दे बन्दुफोर बिदिनो सानफ्रोमबो हदायबो सापर्टआव थाबानो जाबाय जोंबो नोंथांमोननि थाखाय सापर्टआव रेडिखा आरो सापर्ट होगोनबो बे आंनि बुंनाय राव जेनेबा आं सिगांनिफ्रायनो बहुत इउटुबारफोरखौ आं बिदिनो सापर्ट होगासिनो दं इउटुबारफोरल' नङा जोंनि बर' मानसिखौनो सापर्ट होखायो आं जोब्बाय बन्द'फोर जोब्बाय दे बन्द'फोर